गोदान थुखैनायो। जै। आरो बिहु फालि गांसे लाना फै गोथार। हिनजाव गोदानखौ दे हौवा गोदान। अ दे अ दे लांफैसै इनो लांसै। नों थालिराव गाखोदो। हिनजाव गोदाननि। गोख्रै गोख्रै ए वारनिं हरगासिनो थाब थाब थुखै। थुखैनो थुखैनो। ओइ आदै मानसि नांलाय लांलाय होमबा। नामा खोथाया मिथिया बबाव गोजान नांगोन ना गोजान नांगौ मा होनो जोंलाय दालाय। आयंआ फै माबार। गोजांबायानो नै हौवा गोदाना जलदि फै। दाबायालाय दाबाया। दुगैयावनो गोजांबाय बोथोराबो गुंग्रुं गांग्रां अखा बोथोर। सोरो सनजय। मैयाना मा लाबोनाया बोरै? फैसा 10 थाखा 20 थाखाबाबो आदाखौ खुलुमनानै गायदोब्रा। थावखौ माबानांगौमोनहाय खुलिनांगौमोन बे गोबाव दं। फिन दङ। आंनावबो गैया। फिन दङ। ओइ सोरनावबा दं खोमा दे। ओमफ्राय माबायदि दै? खोथा खोथा दोब्रा। बेनिफ्राय दै नैनिफ्राय लारि लारि बे गाइखेर होनानै अन गाइखेरखौ होआ। नै फै आयंआ। अखाया हाथारसिगोन। खुलुमग्रो। सानसेयावनो बिखानो ला। एसे सैबानो जागोन नामा? संगितानो फैसा लायाखै। संगितानो फैसा होनांगौथ' आसुगुर हानायनि। फैसा दंना गैया? सोरबा रावबो होफैयासै फैसाखौ। जोंसार नै बिनानावा बिनानावा। जोंसारा फैसा लाबोना लायाखै? अबाव दोनदों? हिनजावनो दोननो दं। 10 थाखा जायो 20 थाखा जायो। अबाव दोनदों? इलाय फैसा नांगौ माबाया लाद'। नो नो नो। हो। संगितानो। संगितानो होनांगोन बे फैसाखौ। दे। अबे अबे। आइथिं आसुगुरबा नोंनो ओरैनो हादों नामा फैसाया ओमफ्राय? अ नों दांथ'नाङा खोमा नों थुखैथ'नाङा नोंसा बाबाया फैसाया होदो। थुखैदो नोंनो उथिदो माबायासो फैसिगोन। लागाव लागाव। लाबोनाय ओइ खुरा नों दामना मा? खाम दामो खाम गैया दामग्रा गैया दामग्रा। खनसे खनसेल'। बिफा बिफाया थुखैयो। आइथिंहालागै बोख्लायाबा। हौवा गोदाननि बिफा। ग्लाब ग्लाब दामब्रा। आइथिंहालागै बोथार ए खाबारियाव बोख्लायना होथार। एबार हालदै दै मोखांनिफ्राय बिलिजोबना हो थैस' थांस' जानायनि खोथा दंहाय भाइ। सल'आ खनदो। सोरजिगिरि दैनिगिरि। खाम दामग्रा नांगौ। बेनिफ्रायसो गासिबो लारि लारि। दैनिगिरि नों दै गुन्द्रि लाबोबाय रंजा बाजा बरायनानै। संसारनि गान्थि सुबुं माहारिनि सान्थि। माबाल। मोनगौमोन मोनगौमोन न'आव दों दों लांनायखायसो मोनदों। बारा होथार हिनजावाबा बुरजा जाबायनांगौ, हिनजावा बांसिन बुरजासो होबाय। दैया फैदों ओमफ्राय दैया खुलुम जाया फार्स्ट फैनो नागिरनानै खुलुम गासिखौबो। नोंनिख्रुइ गेदेरफोरखौ हाबाल' गान मोसौ गायला। माखौबो रोङा। जाबाय रेडि। इबै एथ्रि जायो नायो इबै गुफुर जानाय बायदि थुखैहा मेदाम जा मोजाङै। जिरिबासो बारा जागोन इयो जाया दा थुखैफिनगोन। मोजां लाबोनांगौमोन ज'। फैसा होनायखौबो दंबा। फैसाया खाथियाव दं। सिगोन नङाबा फोजोबनोसै बैनिफ्राय। लेङै लेङै माखै दे मोनामसै बिसानिनो गावसानिनो। फैबायना फैयाखै बिसोरो? आंखौसो खनलेखा माखाखौ मिथिजोबोसिगोन आं। खामखौल' दामना हो। दागाबसि दागाब लोगो इनाय सानना। औ अन। दागाबसि दागाब। बेयावनो गाबगौमोन बेसे थैयाब थाङाब हिनजावखौ दाना ओइलाय हिनजावनि गाना। बाबु फावसा एसे हगारनाय। नैयाव ओइ आफि नैयाव लगाय अ एसे लगाय अ दे होदो दा। दे नों हुना लादों। होदो सर' सर' दे होदो। दा लास्टाव नायबाय थाबा जानाय नङा। एसे फासायनाय र' दायो नोंहा दायो थाबाय नालाय आथिङाबो उरखादोंब्रा नोङो एख' जाया। एख' जाया नोंहा थैखानाया आथिं आखाइ जानाय रखम जादोंब्रा। खेला खुन्थिनि दै लोंहोयोना होआ? ओइ खेला खुन्थिनि दै लोंहोयोना होआ? होयोहाय नोंस्राबो खोनायाखै खोमा गथ'आ। बा। खनथाम। जिनिरा दाखालि सप्तासे दुगैयिनि जिनिरा। थाथो आथिंखौ हुरलाय नोङो खनसे। एख' जाया गावनियावसो हाबदोंना। ओइ बिमानिया फैलाय। मा? आजावफै आफा गरनैखौ। औ दैखौ दैखौ। ओरै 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 थिखांना होदो नोङो। दैखौ। फारनैखौ नङा फारसेखौ। फारसेबानो जागोन। बै गिजा फारनै खिथुं गिजा। हरिगरार पानी, हरिगरार पानी। दे दे हाजाव। जिउ गोलाव दे रायजो जानायनि खोथा दंहाय। दे फंबाय। नोंसानि दे हाजाव ओंखाम लोंहोदो। जादोंना जायाखै दैया एसे गोबाव नांबाय आरो। जाबाय दे लाबोदो थोबसे जायो। होदो लोंदो लोंदो ओरै मोखां जाब्रा। मोजां लासैल' खबदै थांनो नांगोन ना माबायाव आरामसे। लासै जदै दै खर'आव नांला, खर'आव नांला हाया। जाबाय दे जाबाय। ओमफ्राय नै जोंसार बेखौ खनसेल' अरखांनानै नों बेसे गोलाव हायो बोखानानै लाना फै। हानाय मोनबासो हागोन, हाथारनांगोनानो। खनसेनो दे। खनसेनो। खनसेनो अरनानै गोबां लानाङा, हाथाइजों जिखिनि खेबहाबनो ओरैनो एसे जिखुनु। गावनि गोरनायाव खाना दं। ओमफ्राय बेखौ मा खालायो? बि थागोन, थासिगोन इयो, गावसोर हाबा जाखांनानैबाबो थानांगोन। उथिदो नोङो। गुसु। हेलौ हौवा गोदान बाय। जायो जायो मा होनो माबा नांदों। ले थाख्लु। खुलुम। गामसा बोखारना हो, गामसाखौ इयाव सोदो, गामसाखौ इयाव सोहर। इयाव सोबा सासेनोलाय दा। नांगोन ना? साबो नांगोन ना हायाबा बाबथाब बेखारनायाव। बाथाब बाथाब। जाबाय दे एगारदो दाना लामाया। बेखौनो बा। लामाया एगारना होदो दाना। बाथाब बाथाब दे। लामाया गोजौथार। जाबाय गोलैगोन।